Hello guys, welcome back to my YouTube channel. आंनि बे गेरेमसा दैमारि चेनेलाव नोंसोरखौ बुहुत गोबावनि उनाव बरायहरनाय थाबाय। जों दिनै बरपेटा थांनो नागिरदों। बरपेटायाव मानो थांनायदों बेखौबो खोन्थागासिनो नोंसोर भिडिअखौल' नायबाय था जोबजासिम आरो जुदि भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक खालामनानै होबानो जाबाय। नोंसोर बिदिब्ला भिडिअखौ नायबाय थादो। जों नैबे भेनजोंनो थांगोन। नैबे नोंसोर नुबाय थानाय बे भेना बे भेन गारियावनो थांगोन। बेनिफ्राय आरो नैबे बेगखौबो लांनाय जागोन आरोना बे एभेन्जारखौबो। ओमफ्राय नैबे माल माथानि ब्लेंकेट बायदि टसक बायदिसिना दङ बेफोरखौबो लांजोबनाय जागोन। बेफोरखौ मानि थाखाय लांनायदो नोंसोरनो खोन्थागासिनो। फार्स्टआवनो दा जोङो बेफोरखौ गारियाव थिखांजोबनानै साहा लोंनानै थांग्रोनो। नोंसोर भिडिअखौ नायबाय था होमबासो बुजि मोनगोन मानि थाखाय लांनायदो, मानि थाखाय बाइक, मानि थाखाय भेन, मानि थाखाय बेफोर जाजोबदो बेखौ खिन्थागासिनो नोंसोर नायबाय था। गुड मर्निं गाइस। नैबे गाइखेरनि साहा, ओमफ्राय नैयाव बिदिनो डाइजेस्टिभ बिस्कुट। गाइखेरनि साहा आरो बिस्कुटजों जानायनि मजायानो आलादाखा। नोंसोरबो जायाबा सोरबाफोर जानानै लाखा। गाइस आं नैबे माल माथाखौ थिखांनोसै। नैबे ब्लेंकेटखौ गारियाव ओइ उननि साइडजा बे उननि साइडजा थिखांनोसै। ओमफ्राय आरो बहुत थिलागा। ओमफ्राय दा बाथ्राया जाबाय मानो थांनायदो माने जोंहा सासे मामाया जों बरपेटायाव रुम भारा थाहैनायदो आरोना। बेनिफ्राय बेखौ दोनलांनो नागिरदों दिनै। बेनिखायनो बेफोर माल माथाखौ जगार लाजोबनाय जादों। दा जों दोनलांगोन नैबे भेन गारिजों। ओमफ्राय मामाया बाइक लांफागोन, बाइक सिं थांगोन। ओमफ्राय नैबे भेन गारिजों जों उन थांगोन। नोंसोर बिदिब्ला भिडिअखौ नायबाय थादो आरोना। Balting mau jangan ngasih. No, jikit dah sih. Jikit ke kanan nak sunas lagu. Tuh betul sebaik nama mbak. Sebaik. Oh ikut. Anglang lagi ikut. Ikut pun ada ini siapa sih pesan mana? Oh iya. Singgah nak buka kalau betul pun mana orang betul benar. Isya bu bana nanti kan ada pun saya ini. Isya bu. Tuh ke? Đây mấy ra về đâu có chiếc này mà ra bây giờ đầm chúng ta năng un kilo này mà chén yêu chúng ta có sẽ un kilo đâu ai sih kan tiga tuh dia un kilo kan ai mencik itu cikulannya saya एकदम habis nanti tak gigi jadi mah banyak oh sendal ke sudah singal pasti nang lela nih sendal ke shit singal nih nah labur nih contoh susah Numa cái plastik itu baik. Bisa nggak kemal pernah? Betul numa kan loh. Zokolan itu biasanya. Nih, ini dijawab. Ini fry. Tang siapa tak? Nama siapa? मोबाइल खबर क्या मोबाइल थोए खाले वो लोगोफोरजों दा न'निफ्राय फैनानै नैबे पाठशाला मोनफैबाय। पाठशालानि सारियालि मोनफैबाय आरोना। ओमफ्राय जों दा भिडिअ खालामबाय थानो हाया मानो होनबा आं गारि सालायदों नालाय। बेखायनो डाइरेक्ट मोनहैनानै जि जायगायाव थांनाय दं बे जायगायाव डाइरेक्ट मोनहैनानै नोंसोर देखायसिगोन आरोना। नोंसोर भिडिअखौ नायबाय था जोबजासिम होमबानो नुबाय थागोन। फाइनालि लोगोफोरजों दा जायगायाव मोनफैबाय आरोना। बे जादों बरपेटा टाउननि एखेबारे खोला फैबानो मोनो। बेयावनो थागोन आरो बे मामानि रुमा बोरो नैबेनो जागोन। आं बे रुमसिम थांनानै नोंसोरनो देखायनि मा दं मा गैया। सोर सोर दं बोरो मादै आबै। ओमफ्राय नैबे जादों मामामोननि कलेजनि केलेन्डार एक्सेलेन्ट एकाडेमि अफ बागानपारा। बेनिफ्राय टेबोला गोदान ना? टेबोलाव गोदान रुम गोदान लाइट मोनसे फेन गैया इयाव। बेनिफ्राय आंना गैया नालाय बेबायदि खागासिनो दिरुं आंना गैया दिरुंसो खानानै ड्रेसखौ दोनदो। बेनिफ्राय बिसिना गंसे दङ फिसा सिंगोल रुम आरो खासिनि थाखाय। बैबो रुम। ओमफ्राय नैबे जानाया नैबे जा बे लोगोफोर माबासो दै पेंगेससो बियो।
पेंगेस लोगोफोरजों दा रुम बिगोमा लानाव साहा लोंदोंमोन साहा लोंनायखौ देखायासै मानो होनबा नोंसोर लुगैगोन नालाय थ' बेखायनो साहाखौ लोंखांबाय लोंखांनानै जों दा थांनो जासिगोन आरोना जोंनिया साहा ता लोंखांबाय बिगोमा लाहा होदोंमोन नालाय जोंनिया फाइनेलि थांनो जाहरबाय आरोना न'सिम माने साहा ता लोंखांनानै मालिक लाहा रुमनि बिगोमा लाहा जोंनो ओंखामबो जाहोबाय ओंखाम जाहोनानै जों दा थांफिननो नागिरदों ओमफ्राय मामाया जोंखौ ससे दोनहैफिनगोन मानो होनबा लामाया बहुत गोजाननिफ्राय मेरागुराथा बा सिनाया बेखायनो मामाया जोंखौ ससे नायहैफिनगोन माने दोनहरफिनगोन मामाया बेयाव थाफैनायनि जाहोना जाबाय माने मामाया मोनसे जब मोन्दों ओंखायनो न'निफ्राय थांलाय फैलाय गोजान जायो नालाय बेखायनो बेयाव बरपेटायाव थाफैनो गोनां जादों आरोना बेखायनो मामाखौ दोनफैदोंमोन स' जों थांनोसै आरो दा जों फैनानै बरपेटानिफ्राय फैनानै बरमा मोनफैबाय आरोना बरमानिफ्राय न'आव थांसै ओमफ्राय दिनैनि भिडिअ बेखिनियानो जासिगोन जुदि नोंसोर नायनानै मोजां मोनदोंबाथाय लाइक खालाम लोगोसे कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो ओमफ्राय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो स' दिनैनि भिडिअ बेखिनियानो गोजोननाय थाबाय बयनिसिमबो